Hi friends, yeah, he is Rimal and I am John and he is Derha. जोङो दानिया साइकेल सालायदों जोङो दा गारिखौ सालायनो मोनामोन नालाय लकडाउननि सम बेनिखायनो जों गामिनिफ्राय साइकेलजों ओंखारदों देरहाया फैदों गावनि न'निफ्राय बाथासिपुरनिफ्राय आरो बियो फैदों अरांनिफ्राय साइकेलजों फैदों बियो दा जोङो नोंथांमोना नुदोंना बै हाजोनि सिनारिखौ बे जिं बेरायहैगोन सानदोंमोन आरो दिनै हास्लाबगोन ना हास्लाबला मिथिला नाथाय जोङो दायो we are going to Belsiri railway station so stay tuned जों दानिया रेल साइटिं बारस'ना लाबाय बेलसिरिनि लामा शिबपुरनिफ्राय थ' रिमाल देरहा जों बेलसिरि फारसे आवगायलांबाय थानोसै मेंहांबाय माथो एसे दैसो लोंना लानोसै खोमा ने साना थाना जाना लानोसै गाइस साइटिं जिं साइकेल सलायबाय जोङो साइटिं जिं सलायगोन बेलसिरि सहैगोन Oh my god, गोलैबायसो नै सासेया ओइ मा जाखो दोलाखाबाय दे बियो दोलाबाय दे इयो नै दोलामारबाय Oh my god What oh my god Shit Oh my god Sorry sorry I'm so sorry आं बिसोरखौ लिंना लाबोदों जायगा नायनोब्ला जोंनि एरियायाव एक्सपिरियेन्स खालाम होननानै थ' बिथांमोना गोग्लैलायबाय आरो रिमाल बिथाङाथ' सेस आथिङानो एसे गाराय जालायबाय उपाय गैया but you have to stay tuned okay Okay. After this place, we are moving to Belsiri. फैनायनि एबार बाखा लामा मोनबाय थ' नायदो बेसे खुसि बिसोरो बेसे बिन्दास सलायदों साइकेलखौ बे साइडआव टी गार्डेन दङ बेलसिरि टी स्टेट ओमफ्राय नैबे जाहैबाय बे बर' गामि दङ जलफुख्रि होनो जलफुख्रि बर' गामि जलफुख्रि बर' गामि आदिबासिफोरबो न'नैसो दंफायो लोगोसे जोंनि जलफुख्रि एरियायाव नैबे UN एकाडेमि मोनसे दंबावो जोंना नै सासे लोगो मोनलायबाय दै मोजां बिथाङा जलफुख्रिनि थागिबि स' आदा लोगो मोनबाय दे गोबावनि उनाव बैसागोथ' मोनजायासै दा जोङो लकडाउन मोजांब्ला जोंहा मोजां दे थाब थां बिराद मोजां स्पेसआव दङ बिथिं ग्रिन भिउ ओमफ्राय बिथिं बर' गामि ओरैबायदि माने आरो लोगोसे बिथांमोननि गामियाव थागिबिफोरा नैबे सत्संग दङ बिस्रा बिथांमोना बेयाव गावसिनि धोरोम माबाखौ बेयाव गायसनना लादों स' बिथांमोना बेयाव इउनिटियै दङ खाथियावनो बिथिंबो ग्रिन टी स्टेट दं ओरैबायदि इन्टारेस्ट लकेसन स' बोरै नांदों नोंथांमोना स' बिथांमोनाबो बिराद स्पिडआव राइडिं साइक्लिं वाव बेनो जों फैगासिनो बारा गोजान गैला बै टावार नुहुरदोंना नोंथांमोना टावार बेनो बेलसिरि
Sabara goजान गैथारलिया we have reached to Belsiri जोङो दायो बेलसिरि सफैबायखौनो सानना लादो दावखोलांसै ओमफ्राय जों क्रस खालामगोन रेलवे गेट भारी আছে ना दादा दे दानिया जों फाइनाली बेलसिरि रेलवे गेट मोनबाय बेनि उनाव we'll turn to a station site. So, Belsiri railway station. जों स्टेशन सायाव गाखोबायानोसै जों सरकारनि रुल बायदिबाथ' बेयाव साइकेल सालायनो मोनामोन अब्लाबो no way we have to try. So finally we have reached to Belsiri and here Gongga. After 10 years we have met. Logo moन्दों 10 बोसोरनि उनाव नोंथांनि दखाना बेनो बोरै सोलियो मिथिया जोङो गोबावनि उनाव साइकेल सलाय फैनानै नै बेलसिरियाव मोनफैबाय जोङो ओमफ्राय दायो नै मोनसे पान दखानाव पान जागासिनो मेंनानै जिरायगासिनो दसे बेलसिरि टाउनाव फाइनालि बेलसिरि सेन्टाराव मोनफैबाय ओमफ्राय मानो थाखाय बिदि जादों रायलायनाया मोजां पान जाबाय थादों मिथिबाय दा पान उनाव पान जागासिनो आङो ओमफ्राय दा जों फैना साइकेलखौ नायलायगोन 1 2 3 Now really we have excited time. We are going to snap with the Rimal and some of the girls are बेलसिरि चक मोनना सेन्टार मोनना सेन्टाराव फैबाय ओमफ्राय गैयानो ड्रेसफोराबो मैला आंनि ड्रेस नंबावासो बै जायगा केमेरामेन बिनिसो ड्रेसबाव साइकेलजोंसो फैदों ओमफ्राय बन्द'खायथ' इसोरखौ लोगो मोनदों गाहाम मोनबायथ' लोगो मोननानै थेंक इउ बेनो नै साबसक्राइबार सासे लोगो मोनबावबाय आंनि चेनेलनि ओमफ्राय नोंथांमोनाबो साबसक्राइब खालामना होदों न' बिथांमोनाबो खालामदों नोंसोर खालामदों बेलसिरिनि थागिबि तिलक रासले आं जोबोद मोजां मोनदों दिनै बहुत गोबावनि उनाव आफ्टर 10 years 10 बोसोर पिছত आमी लग पाइছো আজি स' मोजां नांदों गोसोखौ फाइनाली we are leaving Belsiri न' फारसे आवगायै दायो जोङो दैमालु सेन्टार मोनबाय बेलसिरिनि एसे सा सोनाबाव दैमालु सेन्टार बे बर'फोरनिनो सेन्टार दैमालु सेन्टारनिफ्राय आवगायबाय जोङो दायो बे दैमालु एमइ स्कुल एन्ड हाई स्कुल दङ बेयाव सान हाबनोसै जों एसे मोनाहैनोबो हागौ थ' जोङो टटेलि दायो 4.5 hours साइकेल सलायबाय जोंथ' जिखुनु खास माबाखौथ' ब्लगथ' खालामासै जोङो किन्तु नै बिथांमोना गिनानै मोनासिगोनखाय गिनानै गोख्रै साइकेलखौ सलायथारबाय स' आंबो एसे दाब्रायनोसो सानबाय माने
So नोंथांमोना बोरै नांखो नाजाराफोरखौ जोंनि एरिया बेलसिरि एरिया जों जेसे हायो बै नुहुरनाय जायगायावसो थांनो नाजादोंमोन बाट साइकेलथ' गाज्रि दामोन Come on everyone, come on, drive fast, drive, drive. Lama मोजाङैनि थाखायनो माथि थाबायनांदों Oh my god हाग्राबारि बार सफैबायलै खिन्थु बे बारा न' मोनखासिगोन जों खाथ्रा खुथ्रा लामा my god खिन्थु हाग्राबारि ए जाबाय खेंख्रा दै थाथ' Oh my god